नायबानो मिथिखायो मैदेर थाथावना बुख्रा बुख्रा मोनामजोबलायनाय अनेक जिब जुनार थानाय आयौ आयौ जायगाया बिराद थान्दा हाजो गोजौआव किन्तु मैदेर बुख्रा बुख्रा मोनामजोबो जायगाया मुसा थाथावना जिबौ थाथावना मैदेर थाथावना हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय दा दिनै जोङो थांगासिनो जोङो फुलबारियाव थांगासिनो दिनै दा जोङो मा दं मा गैया जोङो बेयाव दिनै नायगोन नोंथांमोननोबो देखायनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो स' गाइस आंनि मोनसे खावलायनाय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामना लादो आरो शेयार खालामनानै होदो खावलायनाय थाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जोङो नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दं मा गैया जोङो फैगासिनो फुलबारि लामाया आदुगा वाव लामा इज ग्रेट बापा जोङो जायगाखौ मोनफैहांहां जाबाय गाइस नै मोनहांहां जाबाय जोङो दै बारनो नागिरदों बिराद लेथ्रा दैया पापा बिराद गल' मोनहांहां जाबाय गाइस मोनहांहां जाथारबाय गाइस मोनथारसिगोन स' गाइस दिनै जोङो फैयै मोनफैमारबाय जायगायाव आइ मिन फुलबारियाव जोङो मोनफैमारबाय दा नायदो वाव अन्थाइबारि नैबे फुलबारि दैसा वाव गाइस वाव नैबे फुलबारिनि दै बे दैखौ बारनानै थांनांगौ बैथिंसो आसलि जायगाया बे दैखौ बारनानै थांनांगौ ना थ' जोङो बैथिं बारलांगोन awesome थ' गाइस जायगाया बिराद बोरिया दैया बिराद गुसु डाइरेक्ट हाजोनिफ्राय सफैनाय दैया जायगाया अन्थाइ गोजा जों बैथिं थांगोन जोङो बे दैखौ बारनानै स' फाइनालि गाइस दिनै जोङो मोनफैमारबाय जायगायाव नैबे फुलबारियाव फुलबारियाव दे खोरलाय नों सोलियालै बेयाव खोरलाय नों सोलियालै बेग्रा खोलैना दे मजा गाइस बरिया स' गाइस जायगाया बेरायनो बिराद बोरिया माने जायगाया माने बिराद मोजां आरोना बार खोलो बार खोलो जिरायनोबो बेरायनोबो बिराद बोरिया हाजोआबो खाथियावनो नै फुरा हाजोनिफ्राय गावरेमा गाबनाय खोनाजोबो खोनादोंना खोनायाखै दे नोंसोरो स' बिराद बोरिया आरोना बेरायनो थाखाय मालाबाफोर पार्टि जानोबा बे जायगायाव बिराद बोरिया बार खोलो नाङो हाजोआबो खाथियावनो बा जायगाया मैदेर फैयो आरोना जायगाया पुरा बोरिया गोसोफोरखौ स्रां मोनलायदों गोसोफोरखौ बिराद स्रां मोनो आरोना बेबायदि जायगा बेरायबाय थाबा स' गाइस थांगासिनो हाजो गाखोनो स' गाइस थांगासिनो हाजो गाखोनो
हाजो गोजौआव दिनै आथिं वाव गाइस वाव फुलबारि फैनानै हाजो गाखोगासिनो फुलबारिनि हाजोआव गाखोनायबाय दिनै फार्स्ट टाइम फुलबारिनि हाजोयो गोजौआव होलांगासिनो गाइस हाजो खुरखानायथिं गाखोलांगासिनो डाइरेक्ट गोजौआव होलांगोन गाहायाव नै बिराद बोरिया नुदों बे जाबाय दैसा बारनाबो हाजो दं वाव गाइस भेरि बिउटिफुल प्लेस बिराद बोरिया नुदों गाइस थ' जोङो हाजो गोजौआव सफैबाय मेंबालै हाजो गोजौआव सफैबाय र' एसे थाबायबावनो र' जायगा नायदिंनो दंफां गोजायो ओइथिंबो हाजो दंबावो वाव जोङो दायो हाजो गोजौआव दंफैयो बिराद हाग्राबारि हाजोआ नायबानो मिथिखायो मैदेर थाथावना बुख्रा बुख्रा मोनामजोबलायनाय अनेक जिब जुनार थानाय आयौ आयौ गिबांसिनबाबो गाखोबाय गाइस आयौ सिंस्राव गोलैलांबाथाय सेस हाग्रा बंग्राबाबो एरसोलांसै गाइस फुलबारिनि हाजोआव औ फ्लेग गालांनो फ्लेग लाबोआसैबा गोजौआव थांगासिनो गाइस जायगाया बिराद थान्दा हाजो गोजौआव खिन्थु मैदेर बुख्रा बुख्रा मोनामजोबो जायगाया मुसा थाथावना जिबौ थाथावना मैदेर थाथावना थ' गाइस बिराद गोबावनि उनाव दिनै हाजो गाखोनो मोनबाय हाजो गाखोनानै गोसोफोरखौ स्रां मोन्दों एसेबाबो जायगा बेरायनानै एसे इन्जय खालामनो नांगौ होमबासो मा लाइफआव खुसि फैयो थ' बिराद गोबावनि उनाव हाजो गाखोनो मोननानै बिराद गोसोआ गोजोनदों पुरा फुलबारियाव फैनानै दिनै इन्जय खालामबाय हाजो गाखोनानै प्लास जायगा बेरायनानै गोसोआ स्रां मोन्दों थ' गाइस नोंथांमोनाबो मालाबा फुलबारियाव फैनानै हाजो गाखोनायबानो जाबाय इन्जय लाबानो जाबाय थ' गाइस जोङो ओंखारलांनोसै गोलैनोबो हागौ गाइस दिनै जोङो फुलबारि हाजोआव फैनानै बिराद इन्जय लाबाय बे फुलबारियाव फैनानै बै उननि हाजोआव जोङो गाखोना फैबाय दा नोंथांमोनाबो मालाबा फैनानै गाखोबानो जाबाय हाजोआव गाखोनो हायो गाखोनो मोजांसो दा जायगायाबो बिराद मोजां थाबायनो इन्जय लाबानो जाबाय फैनानै दा दिनैनि भिडिअआ एसेखिनियानोसै जोङो थांफिनसै दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनानै होदो आरो लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो गुरै खावलायनाय थाबाय थ' थेंक इउ गाइस थेंक इउ फर वाचिं